हेलो लोगोफोर, नै आंहा फेसबुकआवहाय कमेन्टआ जाला, फेल टू पोस्ट बेबायदिसो ओंखारसै। आङो लिरबावनि मोनसे बेलाय नै फेल टू पोस्ट कमेन्ट खालामब्ला बेबायदि जासै आरो जाला, कमेन्ट जाया। बेनिफ्राय फ्रेन्ड रिकुवेस्टआवहाय थांनि, फ्रेन्ड रिकुवेस्टबो जालिया। फ्रेन्ड रिकुवेस्टआबो जाया, नै फैफिनो, नै बेबायदि फैफिनो आरो रिएक्शन्स एबा लाइकआबो फैफिनो आरोखि, बिदिनो जाया। अब्ला बेबायदि जायोब्ला बेखौ माबोरै खालामनांगौ बेनि सोमोन्दैहाय जोङो नायनि। अब्ला नैबेवहाय ओरै राइट साइडआवहाय गोजौआवहाय थुदो, नैबेवहाय आङो दिन्थिनि, नैबेहाय खनायाव राइटथिं बेहाय थुनो नांगौ। आङो बेहाय थुबाय। अब्ला ओरैहाय गाहायाव फैदो, हेल्प एन्ड सापर्ट, नैबेहाय थुनानै होदो, हेल्प एन्ड सापर्टआव। बेनिफ्राय नैबे रिपर्ट ए प्रब्लेमावहाय थुदो। अब्ला बेबायदि ओंखारगोन, नै बेखौ बोखोदो, नारखोदो। कन्टिनिउ टु रिपर्ट ए प्रब्लेम, नैबेहाय थुनानै होदो। कन्टिनिउ टु रिपर्ट ए प्रब्लेम, आङो बेहाय थुबाय। अब्ला बेबायदि गेवबाय, नै बेबायदि ओंखारबाय। दानिया नैबेहाय इनक्लुडआवहाय थुदो, इनक्लुडआव थुदो। बेनि उनाव फैदो, ओरै नारखोदो, नैबे प्रफाइलावहाय थुदो, नैबेयाव प्रफाइलआवहाय थुदो। बेनिफ्राय मा प्रब्लेम जादों बेखौ लिरदो। आंहा माने कमेन्टआ जायाखै बेबायदि होननानैहाय रिपर्ट खालामनानै सेन्ड खालामनांगौ आरो। माने आइ as soon as possible, thanks। बिदि लिरखांनायनि उनावहाय नैबेहाय गोजौआवहाय सेन्ड खालामनायनि अपसन दङ, राइटथिं खनायाव सेन्ड खालामनायनि अपसन दङ, बेहाय थुनानै होब्लानो जाबाय। अब्लानो बेयो सेन्ड थांसिगोन। थेंक इउ, फिडबेक हेल्प्स। अब्ला बेयो थांबाय। आरो बेबायदिनो रिएक्शन एबा लाइकआबोथ' जाया नालाय, बेनिफ्राय मा प्रब्लेम दंबावो, फ्रेन्ड रिकुवेस्टआबो जाया। अब्ला बेनि थाखाय आरो गोदानैहाय आरो गुबुनावहाय बेबायदिनो रिपर्ट ए प्रब्लेमावहाय थुदो। नैबे रिपर्ट ए प्रब्लेमावहाय आरो थुबावदो, थुनानैहाय कन्टिनिउ टु रिपर्ट ए प्रब्लेम बेहाय थुबावदो। अब्ला दहायनि बायदि बेबायदि गेवबावबाय, नै अब्ला बोखोनानैहाय नैबे इनक्लुडआवहाय थुबावदो, इनक्लुडआव थुबावदो। बेनि उनावहाय ओरैहाय बोखोलांदो, बेवहाय गोबां दङ, नै नोंहा मानि थाखाय प्रब्लेम जादों बेफोरखौ बेवहाय लिरजोबनो हायो आरो। आं दहाय लिरदोंमोन नैबे प्रफाइलाव। ओमफ्राय दानिया रिएक्शन मिडिया, नैबेहाय थुनायसै ना, रिएक्शन मिडियाआवहाय नैबेहाय लिरनोसै। बेवहाय आइ हेभ प्रब्लेम, मानि थाखाय प्रब्लेम, लाइक, रिएक्शन, बेनिफ्राय फ्रेन्ड रिकुवेस्ट बेखौहाय लिरनोसै दानिया। आइ हेभ
problem in solve that problem ल होबाय आङो बेनिफ्राय सेनावहाय थुनानै होबाय अब्ला बेयो सेन्ड जासिगोन आरो बेबायदि खालामोब्ला 2 घन्टासोनि उनावहाय बेयो जागोन कमेन्ट खालामजाफिनगोन आरो सिगांनि बायदि फ्रेन्ड रिक्वेस्ट लाइक बेनिफ्राय रिएक्सनफ्रा गासिबो मोजां क्लियारैहाय जाफिनगोन आरो 2 घन्टासो बायदि बेबायदि नेनांगौ जायो अब्ला भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखरसै आरो बेबायदिनो सोलोंदो आरो बेबायदिनो नोंथांमोना खालामब्लानो जाबाय हामबायसै